गाज्रि रोखोमै बुंदों। बिथाङा जोंनि दखरा एबसु एबा एबसु बादि गोथार आफादखौ बिथाङा राजखान्थि आफादजों रुजुनो नाङा। बिथाङा एबसु आरो इउपिपिएल मोनसे जय एखे एबा फैसा गरसेनि उल्था बिखुं होननानै बिथाङा बुंदों। बेयो माब्लाबाबो जानो हाया। खोनासंदो रायजो राजाफ्रा मा होनदों, नंगौना नङा कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहर। दिनैनि दिनाव बिथांमोना बुंदों, फोरमायहरदो कमेन्ट बक्सआव लिरनानै। रायजो राजाफोर, दिनैनि दिनाव बिथांमोना दंफां दानफायदोंनो। दंफां दानफायोब्ला मा जायो बिथांमोना मिथिया नामा? बाय'डाइभारसिटिया मा जायो? मानि थाखाय जोङो इनभाइरनमेन्टखौ जोङो संरैखा खालामनांगौ? मानि थाखाय जोङो कनजारभेसन मानो खालामनांगौ? बिनि खारनखौबो दिनै नोंथांमोननो आं खोन्थागोन। जुदि बिफां दानोब्ला नेचारेल हेबिटेट्सफ्राबो डेमेज जायो आरो सयल इर'सन जायो। बुजिबाय? दिनै नोंसोरो इसिबां गोरों गोराब्ला दिनैनि दिनाव मानोथो बिफांखौ मानो दाननांगौ जाखो? उइदाउट एनि पारमिसन। दिनैनि दिनाव बियो रोखा रायजो राजाफोर, बाव खुनु माबा गैया, ओंथि गैया। इउपिपिएल आरो आबसु प्लास इउपिपिएल मिलि जुलि सरकार, बाव जेबो डिफारेन्स गैया। देयर इज नो डिफारेन्सिएसन बिटुइन आबसु एन्ड इउपिपिएल, सेम थिंस। लाजिनांगौ बेबायदि बुंनो। दिनैनि दिनाव जुदि नोंथांमोनहा माहारियारि फरायसा आफादखौ दिनैनि दिनाव बुंजानो बादोंब्ला एबा सोंखारि जानो बादोंब्ला प्रमद बर'निफ्राय गोजानाव था, लं डिस्टेन्सआव था। अब्ला रायजो राजाया बाख्नायगोन, मोजां मोनगोन। दिनै प्रमद बर'नि खिबु खारनाय पलिटिकेलजों रिलेटेड थानायनि थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा, दिनै आइ आफाफ्रा, बिदा फंबाय, बिब' बिनानाव, जोंनि समग्र रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव बखियो, गाज्रि कमेन्ट लिरो। मा रिजना मा? नोंथांमोना सानदों नामा दिनैनि दिनाव दिनै आबसुआ इउपिपिएलजों जेबो सोमोन्दो गैया? बे इलेक्सन टाइमाव गामि गामि हाबनानै थाखा फैसा राननाया सोरमोन? प्रुफ दङ। बेथाफोर लेक्सार दाहो। मा खि मोनजानायनि गामि गामि हाबनानै बजाखौ मानो रानहैया? दिनैनि दिनाव बिफां दानफायदों। सोरनिबा हान्जाया जुदि बिफां दानफायो मोनब्ला दिनैनि दिनाव नोंसोर केस होगौमोन, धरना होगौमोन। जोङो आबहावाखौ संरैखासो खालामनांगौ होननानै नोंसोरो बुंगौमोन। नाथाय दिनै नोंसोरो गोरों गोरा जानानै दिनै नोंसोरलाय मानोथो बिफांखौ मानो दानफायनांगौ? मानो दानफायनांगौ? बिनि फिननायखौ रायजो राजानो हो। लाजिनो सोलों। बे बिफां दानफायोब्ला मा जायो नोंथांमोना मोनथिगौ? लाजिदों सालाफोर, लाजिदों। दस्रा मानसिफ्रा जुदि दानोब्ला नोंसोरो केस होनो हायो। नोंसोर दानबा जेबो दाय गैया। दाय दंना गैया? नोंसोरलाय सोरथो? जुदि बेलेग सुबुंफ्रा जुदि बन लायनो थाङोबाबो बुजानांगौ आरो मा खालामजानांगौ? दिनै रायजो राजाफ्रा दिनै मोनथियो। कमेन्ट खालाम, शेयार खालाम बे भिडिअखौ। बिफां दानफायोब्ला मा जायो बेखौ बिथांमोना मोनथिखागौ। दिनै दुगा देखायदों बिसोरो। पावार मोनदों होननानै दिनै गोसो बायदि दिनै दुगा देखायदों। लाजिनो रोङाखै सालाफ्रा। जोलैनि हांगारफोर लेक्सार होनो फैदों नोंसोरो। बिफां लाइफां, दंफां लाइफां जुदि दानफायोब्ला जोंनि आबहावाया बिसिबां, जोंनि बाय'डाइभारसिटिया बिसिबां खहा जायो बेखौ नोंसोरो मिथिगौ। व्हाट इज बाय'डाइभारसिटि? व्हाट इज डिफरेस्टेसन? नोंसोरो मिथिगौ ना? मिथिगौ ना मिथिया? मिथियाब्ला गुगोलाव नायनानै फरायनानै मोजां स्टाडि खालाम, एनालाइसिस खालाम। जोंनो बिफां लाइफाङा अक्सिजेन प्रभाइड खालामो, जायनि थाखाय जोङो बिफां लाइफांखौ संरैखा खालामनांगौ। बिसिना माबा उल्था दानफायोसो। मा जाखो बियो? रायजो राजाफोर, बिफां लाइफां दानफायोब्ला जोंनि मिथिंगायारि
समायनायाबो खमायलाङो डिक्रिज जायो आरो डेमेज जायो जोंनि नेचारेल हेबिटेट्सफ्रा आरो डिस्टारबेन्स जायो वाटार साइकेल लोगोसे सयल इरिसन जायो स' जोङो बिफां लाइफांखौ एभ्रि टाइम एभ्रि मोमेन्ट एभ्रि डे जों केयार खालामनांगौ प्लास जोङो कनजारभेसन खालामनांगौ दिनै बिथांमोना बिफांसो दानदों खिन्थु बेलेग मानसिफोर दानोब्ला केस होगौमोन डाइरेक्ट बियो रोखा दिनै लाजिनांगौ नोंसोरो इसिबां गोरों गोरा नोंसोरो रायजो राजाफोरखौ दिनै थगायनो नागिरगासिनो दङ जेसेबांखि स्ट्रेटेजि खालामा मानो रायजो राजाया बुजिजोब्बाय बेनि नोंसिनि जि थगायनाय बे थगायनायनि फिथाइखौ उइथिन 3 इयार्सनि गेजेराव मोनजागोन इउ जास्ट वेट नोंसोरो नेबाय थादोल' बिनि फिथाइखौ मोनजागोन 100% अभियासलि दिनै रायजो राजाफ्रा बुजिबाय सांग्रां जाबाय कनसियास जाबाय आरो रायजो राजाखौ नोंसोरो सेकेन्ड टाइम थगायनो दानाजाबाव डन्ट ट्राइ अके नोंसोरो सिरि थादो नोंसिनि माहारियारि फरायसा आफादनि जि मावनांगौ हाबा जि खामानि नोंथांमोना मावबाय था बाट पलिटिकेलजों रिलेटेड जानानै इनभल्भ जानानै खामानि मावनायखौ गार प्रमद बर'नि खिबु खारफानाय बेखौ गार अब्ला रायजो राजाया नोंसोरखौ बाख्नायगोन मोजां मोनगोन जायनि थाखाय दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव सोरांजेननायनिफ्राय नोंसोरखौ बखियो मानो सोर बखियोमोन गोदो आबसुखौ रावबो बखियामोन रेसपेक्ट होयोमोन मान होयोमोन सनमान होयोमोन दिनैनि दिनाव मानि थाखाय सनमान होआखै साननो गोनां बाथ्रा मेन अबजेक्टिभसा मा मेजर खोथाया मा बेखौ रायजो राजाफ्राबो दिनैनि दिनाव इलाबरेट खालामबाय लोगोसे आरो अबजारभेसन खालामनानै नायबाय